बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 16 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मैया 80थि भारत उदांस्रि साननि गोथार बुब्लियाव लाल किलानिफ्राय भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा हादोरखौ थांखिनानै बेसेन गोसा बिबुंसार होदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मैया भारत हादरनि उदांस्रि सानाव माखासे बाथ्राखौ फोसावदों। झारखन्डआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो फोसावदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि 80थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै BKWSCनिफ्राय सा 23 आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरनो मान बान्था बावदों। मैया उदांस्रि सान फालिथायनि गेजेरावनो गसाइगावआव जाथाय दुंखावनाय बिदुंनि थाखाय पेरेडनि समाव सासे फरायसाया गोग्लैदों होनना खौरां मोन्दों। थिग बेबायदिनो भेरगाव साब डिभिजननि उदांस्रि सान फालिथायाव भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना फरायसालिफोरनि फरायसुला फरायसुलिफोरा जोबोद गरम बोथोरबाबो बाबांसिनै मार्च पास खालामनायाव बाहागो लाहैदोंमोन। नाथाय सोरखारि अफिसार एबा राजखान्थि नेताफोरा बोथोरखौ नोजोर होआलासेनो गोलाव बिबुंथि होनायाव मैया सानख'हायै फरायसाफोरा मेडिकेलि जानांगौ जादों। गथ'फोरा माबोरैबा जिउनि खैफोद फैयोब्ला सोर रिक्स लागौमोन आरो बिब्दि जायोब्ला सोर गार्जेनफ्रा बिब्दि खालामनो थिनहरगोन होननानै रायजोफोरा सोंथि सिखांहोदों। लोगोसे देहा फाहामसालियाव रावबो खौरां लाहैयाखै होनना गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। आइकेन फाउन्डेसना होनाय 8थि नेशनेल हिउमेनिटेरियान एक्सेलेन्स एवार्ड 2026 मायथाइखौ देग्लाय आसामनि बड'लेण्डनिफ्राय अलंबार मोसाहारि बिथांनो गावनि गांस्नि बिजाब सेबखांना फोसावनाय एसेब्लाबो बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय आरो समाजारि हाबा हुखायाव बावसोमनायनि थाखाय एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 मायथाइखौ होनाय जादों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि फिसा पिंकि बसुमतारी बिथाङा 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डिया मिस पपुलार चेलेन्जआव बाहागो लाबाय। बेयाव देरहागिरिफोरा ग्रेन्ड फिनालेनि टप 20 आव थोंजों जायगा मोननो हागोन। बेखायनो जायफोरा इन्स्टाग्राम सालायो नोंथांमोना बिथांखौ मदद खालामनो हागोन। 80थि भारत उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव एम अख्रां आरो बनसुनि दैदेननायाव फ्रिडम फाइटार रतन कछारी बिथांनिफ्राय हमना गुबुन गुबुन जोहोलावजोफोरखौ गोसोखांना थुनफावथाय दिन्थिफुंदों। सनितपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जारिमिनारि तेजपुर सोहोराव फालिनाय 80थि उदांस्रि सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। हादोरनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। मख'नो गोनांदि बरपेटा जिल्ला खुंथायनि बानजायनायाव बरपेटानि मिउनिसिपेलिटि ग्राउन्डआव 80थि उदांस्रि सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथाङा लोगोसे हादोरनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। फैगौ सेप्तेम्बर दानाव बावखुंग्रि बियाबाव जोलुर गेलेगिरिफोरखौ दावगाहोनो थाखाय MLA काप खुंफुंगोन होनना रुपम राय बिथाङा फोरमायथिदों। 9 नं बररगाव BTC बियाबनि सिङाव थानाय खोला आलपागाव गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय 5थि प्राइमारि वाइज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2026 मायथाइनिखौ मैया जोबथा खेलायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। MLA रुपम राय बिथाङा लोगोसे खौरां बिजोङाव माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथियो। बागानपारा UN एकाडेमिया फरायसाफोरनि गेजेराव 3थि आरिमु आरो बिगियान दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि आलारि ब्रह्म सिनारि बिथाङा। बाक्सा जिल्लानि बागानपारा UN एकाडेमिया मैया उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै फरायसालियाव 3थि खेबनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव आरिमु आरो बिगियान दिन्थिफुंनाय आयदा खुंफुंदोंमोन। BPF दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा बड'फा सुपार 50नि मुं दोनलायनाङा होननायखौ लानानै फिन फिनजाथाय होदों। बारग' एबसुनि दैदेनगिरि थोबस्रोन ब्रह्म बिथाङा सुपार बड'फानि नामाव दोनाबा सोरनि नामावथो दोनगोन? बर' हारियाव बड'फानिफ्राय देरसिन दैदेनगिरि सोर दङ? दा बेजों मा बुंनो सानदों? बड'फानि नामाव थांनाय सरकारा मोनसे सुपार 50 कचिं सेन्टार सालायदों।
बे सुपार 50 नि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय डक्टर इन्जिनियार आरो सिभिल सार्भेन्ट बानायनो नाजादों बे जोबोद बाखनायथाव खामानि बयबो बाखनायदों राजनीतिक नोजोरजोंल' नङा बबेबा मोनसे नोजोरजोंल' नङा बयबो सुबुङा सुपार 50 कोचिं सेन्टार सालायनायखौ थांनाय बिटिसि सरकारनि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि बे खामानिखौ बयबो बाखनायदों बाव नोङो गुबुन गुबुन राजनीतिक दोलोआव थानाय जेखि जाया सुबुङानो बेखौ बाखनायदों दा बेबायदि बेसेबांबा मोजां खामानिखौ गिबिसिन जारिमिनाव जाफेरै सरकारनि बबेबा आसनि बा स्किमा बर'नि सासे दैदेनगिरि नामै जानाय गिबिसिन बड'फानि नामाव सुपार 50 सरकारा आसनि सालायदों बे जोबोद बाखनायथाव दिनै बेखौ जुदि बोखारनो होननानै बे आसनिखौ दिनैनि सरकारा बे आसनि बड'फानि नामाव बे आसनि दोननायखौ मुंखौ बोखारनो नागिरनाय माने मा खालामनाय जादों बड'फानि नामखौ बड'फाखौ दिनै लाजि फोनांनो नागिरनाय जायाखै होनबा बड'फानि नामाव सरकारनि आसनि सोलिदोंमोन बे आसनिखौ दोननानै नामखौल' बड'फानि नामखौल' सोलायनो नागिरनाय माने मा बड'फानिखौ लाजि फोनांनो नागिरनाय आरो बर'नि गेजेराव बड'फाखौ लाजि फोनांनो नागिरग्रा बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय जोरबा जुदि बर' सुबुं दंबा बे बर'नि देरसिन जोलैनि हांगार सुबुं जागोन नंगुबै बर' फिसाया रावबो बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय नङा दा जाय सुबुङा बुंदों बे सुबुङा जे दिनै बिनि खुगायाव बे ओंखारदों बे साबाबो ओंखारगोन खोनानाय बादिबा बिथाङा मोनसे जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि जानाय समावनो जुवा होग्राफोरनिफ्राय रां लादोंमोन जुवा होनो थाखाय दा बेबादि मानसिया जे बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाया गिदिर बाथ्रा नङा बियो बे गिदिर बाथ्रा नङा मानोना बिथांनि पार्सनेलिटि बिथांनि व्यक्तित्वआनो देखायखायो गुबुन फारसे बुंबाय जे बड'फानि नामखौ दोनो दरखार गैया दैट मिन्स बिथाङा बड'फाखौ बे थुखोफिननो नाजादों सुपार 50 खामानिया फिसा अब्ला बड'फाया मा सिमां नुदोंमोन बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारिया बोरै जागोन जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनांगोन बेनिखायनो बिथाङा डक्टर इन्जिनियार जानांगोन अफिसार गिदिर गिदिर अफिसार जानांगोन होनना बुंदों खेला दुलायाव जाफुंसार गोजौ थाखोआव थांनांगोन जोंनि राव हारिमुवा मुलुग दरबाराव गोसारनांगोन फालांगियाव जों जौगाखांनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जोंनि बर'फ्रा जौगानांगोन बर'आ अब्लासो गेरेमसा माहारि जागोन होनना बुंदों दिनै डक्टराव नों थोजासे बर'निफ्राय गैया इन्जिनियार थोजासे गैया सिभिल सार्भेन्टआव सिभिल मा होनो बे गिदिर गिदिर अफिसाव थोजासे गैया निश्चय बड'फानि बै सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय थांनाय बिटिसिनि सरकार बिटिआरनि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलनिफ्रायबो डक्टर इन्जिनियार सिभिल सार्भिस अफिसार बर'नो थाखाय सुपार 50 सालायदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बे खामानियाथ' बड'फानिनो सिमांनो बे सिमांखौ जाफुंसारहोनो थाखायनो थांनाय सरकारा निश्चय मावदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बेयावबो बोखारनायनि जाय बुंदों बेयो बर' जाथिनि थाखाय बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन लाजिथावसिन जादों गुबुन फारसे हमना लाबाय बे बिथांनि बुंनाय बादिब्ला सुपार 50 खामानिया फिसा बड'फानि नाम दोननो दरखार गैया रुपनाथ ब्रह्ममोननि दोननो हायो सतीश चन्द्रमोननि दोननो हायो होनदों होमबा सतीश चन्द्रमोनहा रुपनाथ मोनहा मा होनो सनमान गैया नामा बिथांमोना रुपनाथ ब्रह्ममोनहा मा होनो सतीश चन्द्र बसुमतारी मोनहा बिथांमोना माने एसे गाहाय थाखोनि सनमान गोनां मानसि नामा बिथांमोना बर'नि थरफा थरफा अलंबार नङा नामा दा बर'नि मा होनो गेदेमा सुबुंफोरखौबो दिनै सोरबा 1 नाम्बाराव सोरबा 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव 4 नाम्बाराव मानो राननो नागिरदों सोर साहस होदों बिथांनोलाय बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ बिदि गिदिर गोजौ फिसा थाखो राननो थाखाय आंनि साननाय बादिब्ला बिथाङा गासैबो बर' रायजो राजाफ्रा सोंखारिनांगौ आरो दाबि खालामनांगौ बिथांनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला बिथांनि जे दोलोनि दैदेनगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिया बिथांनि सायाव मा होनो साजा खालामनांगौ साजा लानांगौ आरो नङाबा बिथांखौ बिनि थाखाय निमाहा बिहोनांगौ गोजोन्थों।